हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर गोदान साख्रि बेनो जाबाय आसाम सेक्रेटारिनि आन्डाराव एबा आसाम एसेम्ब्लियाव नोंथांमोना गोदानै साख्रि सफैनायखौ नुनो मोन्दों। बेनो जाबाय सेलेरिया 30,000 निफ्राय जागायगोन। जोबोर बुरजा सेलारि नोंथांमोना पार मान्थ मोनगोन आरो बेनो जाबाय रेगुलार जब। दा बेयाव मेक्सिमाम बर'फोराल' एलिजिबल जागोन मानोना गोबां माखासे प्रसेस दङ बेखौ नोंथांमोना नायदो अब्लानो बुजिगोन। दा बेखायनो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनगोन लिंकखौहाय डिसक्रिप्सनाव चेक खालामबानो जाबाय। एन्ड जों दायो अफिसियेल नटिसखौ जोङो बेयाव डाउनलड खालामसै, बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायनोसै। दायो नोंथांमोना लिंकआव फैयोब्ला डाउनलड मोनसे अपसन मोनगोन, बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर आङो बेयाव डाउनलड खालामखानाय दङ, नोंथांमोना दिन्थिनोसै। दा बेनो जाबाय गोदानै फैनाय भेकेन्सि 15 जुननि आपडेट। दा बे जाबाय बड' सेल अफ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि सेक्रेटारिनि आन्डाराव गोदान भेकेन्सि। बेयाव बर'फोरा एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा अफिसियेल नटिफिकेसन बे होनाय जादों आसाम सेक्रेटारिनि आन्डारनिफ्राय। बिदिब्ला जों फर्स्टखौ नायनोसै मा दङ। दा सेलारियाथ' जोबोर मोजां, 30,000 निफ्राय जागायनानै 1,10,000 पार मान्थ, लोगोसे ग्रेड पेआबो 15,700 पार मान्थ मोनगोन। बेनो जाबाय डिपुटि सेक्रेटारिनि आन्डाराव सासे पस्ट दङ। एन्ड सेकेन्डआव नायोबा आन्डार सेक्रेटारियाव नोंथांमोना मोनदों सासे पस्ट दङ। एन्ड इन्टारप्रेटार दङ 3 नाम्बाराव, बेखौबो नायदो। एन्ड सिनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ 4 नाम्बाराव, बेखौबो नायदो। एन्ड नाम्बार 5आव ट्रेन्सलेटर दङ। गासै पस्टआ बेबायदि रोखोमनि दङ। नोंथांमोना बेयाव नायना लाबानो जाबाय। दा जोङो बेसेबां फरायनो नांगौ बेनो जाबाय नोंथांमोना बे पस्टआव खालामबा MA खालामनांगोन। बेनिफ्राय बड' लेंगुवेजाव 50% नोंथांमोना थानाय जानांगोन। अके, नोंथांमोना बड' MA खालामनांगोन बड'आवहाय। एन्ड बेनिफ्राय 50% थानांगोन। आरो एसेन्सियेल क्वालिफिकेसन नायोब्ला मिनिमाम 10 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबासो बेयाव हागोन आरो। नोंथांमोना बेखौ नुनो मोन्दों बे होनायनिफ्राय। एन्ड बेनिफ्राय मिनिमाम 5 पाब्लिकेशन्स बुक बा मेगाजिन बा जार्नेल बा पेपार नोंथांमोना खालामनाय जानांगोन, अब्लासो हाबावगोन। एन्ड वर्कशप ट्रेनिं नोंथांमोनाहाय खालामनाय जानांगोन, अब्लासो हागोन। बेनिफ्राय कम्पिउटार नलेज नोंथांमोना थानाय जानांगोन, अब्लासो हागोन। लोगोसे वर्किं एक्सपिरियेन्स इन द फिल्ड कनसार्न लेंगुवेज एन्ड लिटारेचार दङ। अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन, मानोना बे पस्टआ जोबोर गिदिर। बेखायनो नोंथांमोना बेयाव हाई माने क्राइटेरियाखौ बिनायखौ नुनो मोन्दों। बेनिफ्राय जों सेकेन्ड पस्टआव नायोबा बेयावबो नोंथांमोना MA खालामनांगोन बड' साबजेक्टआव। आरो लोगोसे 50 मार्क्स नोंथांमोना थानांगोन एबा 50% थानांगोन होनना बुंदों, माने मेजर थानांगोन नोंथांमोना MA। एन्ड बेनिफ्राय बेयावबो 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बिदों। एन्ड बेनिफ्राय सेम क्राइटेरिया बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों। गाहायाव बेखौ नायलांजोबदो अब्लानो बुजिखासिगोन। दानिया जोङो थार्ड पस्टआव नायोबा इन्टारप्रेटार पस्टआव नायोबा बड' लेंगुवेजाव नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनो जाबाय नोंथांमोना डिग्री पास खालामथारनांगोन। बेनिफ्राय बड', एसामिस, इंलिश रोंनाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन आरो। बेनिफ्राय एक्सपिरियेन्स बेयावबो बिदों, बेनो जाबाय कम्पिउटाराव रोंनाय जानांगोन। बेनिफ्राय मिनिमाम 2 इयार्स ट्रेन्सलेसन खालामनाय रोंनाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेयाव मोन्दों। एन्ड बेनिफ्राय वर्किं एक्सपिरियेन्स इन द फिल्ड अफ कनसार्न लेंगुवेज लिटारेचार बेफोरबायदि होनाय दङ। बेफोर गोरोबदोंबा नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बेयाव होनायसो नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनांगोन, अब्लासो नोंथांमोना बे पस्टआवबो इलिजिबल जागोन। दा लोगोफोर बे पस्टआ लिमिटेड, बेखायनो एसे हाई लेभेलनि क्वालिफिकेसन बिदों। आरो लोगोसे बे पस्टआ जोबोर गिदिर आरो सेलारिया जोबोर मोजां। बेखायनो बेयाव बेफोरबायदि माखासे क्राइटेरिया बिनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। एन्ड बेनिफ्राय सिनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट बड' लेंगुवेजाव नायोब्ला बेयावबो एनि डिग्री पास खालामनांगोन, पार्सेन्ट नाङा। बेनिफ्राय बड', एसामिस, इंलिश रोंनाय जानांगोन होनना बुंदों। लोगोसे एक्सपिरियेन्सआ बिनाय जाबाय डिप्ल'मा नोंथांमोना खालामनांगोन, DCA खालामनांगोन, 6 मान्थ्सआनो जागोन, TTP खालामनो रोंनाय जानांगोन। आरो वर्किं एक्सपिरियेन्स इन द फिल्ड अफ कनसार्न एरिया बेबायदि माखासे दङ। बेफोरबायदि गोरोबोब्ला नोंथांमोना खालामनो हागोन। दानिया जों फैबाय नाम्बार 5आव, बेनो जाबाय ट्रेन्सलेटरावहाय बड' लेंगुवेज माखासे ट्रेन्सलेसन खालामग्रा दङ। बे पस्टआबो ओंखारदों, बेनो जाबाय नोंथांमोना बेयावबो डिग्री पास खालामनांगोन आर्ट्सनिफ्राय। आरो लोगोसे बड' लेंगुवेज नोंथांमोनाहाय ML साबजेक्ट थाथारनांगोन डिग्री लेभेलाव, अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन, माने डिग्रीयाव बर' साबजेक्टआ थाथारनांगोन। बेनिफ्राय बेयावबो माखासे एसेन्सियेल एक्सपिरियेन्स बिनाय जादों। बेनो जाबाय नोंथांमोननि मिनिमाम 2 इयार्स ट्रेन्सलेसन खालामनाय बा एडिटिं खालामनाय, टिचिं एक्सपिरियेन्स बेफोरबायदि दङब्ला हागोन। एन्ड कम्पिउटार नलेज नोंथांमोना थानांगोन। आरो लोगोसे माखासे एक्सपिरियेन्स वर्किं बिदों। बेयाव नोंथांमोना दङब्ला हागोन आरो। एज लिमिटआ 21 इयार्स मिनिमाम एन्ड मेक्सिमाम जोंनि एसटी हिसाबै 43 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव हागोन। दानिया जायफ्रा एलिजिबल जाबाय माबोरै एप्लाइ खालामगोन बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानैसो अफलाइन साबमिट खालामनांगोन। बेनो जाबाय नोंथांमोना सेक्रेटारि अफिसाव थांनांगोन आसामनियाव। बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोना ड्रप बक्स मोनगोन, बेयाव हैबानो जाबाय। दा बेयाव जेबो पिन नाम्बार होआखै, डेट मिन्स नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन। आरो बिनि लास्ट डेटआ 10 जुलाइसिम थागोन। अके, बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सिलभार टेस्ट होबानो जाबाय। बेनिफ्राय गांनै फट' कपिस नोंथांमोना हरफाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनावहाय उनावहाय फैयो कल लेटाराव। आरो बेनिफ्राय गांसे गावसोर लाखियो। बेखायनो गासैखौबो नायदो। बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे
अफिसाव मोनसे ड्रप बक्स मोनगोन बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट साबमिट खालामनांगोन फिन नाम्बार होनाय गैया डेट मिन्स स्पिड पस्ट जानाय नङा बेखायनो नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै फैबानो जाबाय स' बिनिफ्राय सेलेक्सन प्रसेसा एग्जाम लागोन बिनिफ्राय नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन